हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायफिननाय जाहैबाय स' दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोनसे टपिकनि सायाव जों रायज्लायगोन माने फैबाय थानाय दा जागासिनो थानाय 2023 मायथाइनि HSLC एग्जामनि जों कुइसन पेपारखौ बा कुइसन पेपारनि बा कुइसननि एन्सारखौ जों माबायदि लिरनो बेफोरनि आं मोननैसो नोंथांमोनजों ट्रिक्स मोननैसो आदब जों सावरायगोन स' गिबियावनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना ला आरो लोगोसे भिडिअखौ एसे लाइक खालामना हो शेयार खालामना हो आरो मोजां मोनसे कमेन्ट हरना दोनहर स' लोगोफोर बिदिबा स्टार्ट खालामसै जोंनि भिडिअ फार्स्टआवनो कुइसना माबायदि सोंदों जों कुइसननि एन्सारखौ माबायदि स्टार्ट खालामनानै बान गोनाङै लिरनो स' बे बान गोनां आरजाथाव एबा बानजाथाव फिननाय लिरनाया मोनसे आर्ट एबा आदब स' ओरैबायदि मोननैसो आदब जों सावरायनि स' थांखांनाय बोसोरफोरनि कुइसन पेपारफोरखौ जों बुथुमनांगोन स' बे कुइसन पेपारफोरनि फिननायखौ जों गावनो गाव ट्राइ खालामनांगोन आरो बेखौ जों नटबुकआव लिरनांगोन आरो ओमफ्राय जों कुइसननि एन्सार होनायनि सिगां कुइसनखौ मोजाङै फरायनानै बुजिनानै लाग्रोनांगोन बे HSLCनिखौ आरो कुइसना माबायदि सोंदों एन्सारखौ जों माबायदि स्टार्ट खालामनानै लिरनांगोन बेफोरखौ आरो माबोरै जों फोजोबहैनांगोन बेखौ जों जोबोद मोजाङै फार्स्टआवनो मिथिग्रोनांगोन स' नेक्स्ट जों लिरनाय जे कुइसननि एन्सारफोरा थारैनो जामारदोंना जामाराखै बेखौ जोङो फैनानै लिरखांनायनि उनाव जों खनसे चेक खालामनो हायो बेनि एन्सारखौ आं ओरैबायदि लिरदोंमोन बे एन्सारा जादोंना जायाखै स' बेनि उनाव नेक्स्ट जोंनि बे एन्सार लिरनाया कारेक्ट जाबायब्ला जाबाय नाथाय जायाखैब्ला रं जादोंब्ला जों मा खालामनो जों बे रंनि एन्सारखौ दिहुननो नाजानांसिगोन स' जोङो माने बांसिनानो रेफारेन्स बुक नटबुकफोर नायो दै बांसिन नटबुकआ बर'निया मिस्टेक थासगारो स्पेलिं मिस्टेक जासगारो एकदमबारे स' बेफोरखौ बांद्राय बारा दा इउज खालाम जों गावबो ट्राइ खालाम दा ट्राइ खालामनानै नट्सखौबो नाय अब्लासो जोङो मेन एन्सारखौ मोननो हागोन आरो लोगोसे जोङो HSLC एग्जामल' नङा ओरैनो न'आवनो मात्र सप्ता मोनसेयाव जों कुइसनफोर बानायनानै गावनि एन्सार कुइसनफोर बानायनानै एन्सार दिहुननो नाजानांगोन आरो जोंनि लिरनायनि स्पिड बेखौ जों बारायनो हानांगोन आरो हानाय माने दानला दानसि गैयै ख्रा ख्रा लिरनाया मोजां आरो जेमाननो नों दानला दानलि खालामालासिनो लिरगोन एसेबांनो नोंनो मार्कखौ मोजां होगोन आरो जों स्पिड लिरनो हायोबा जोबोर मोजां जों जुदि स्पिड लिरोबा थालांनाय वर्ड्सफोरा खम जायो आरो ओजोंहा टाइमाबो खम जाहैखाबाय एन्सारखौबो जों थाबनो लिरखांखाबाय बेफोरबायदि जाहैयो आरोना लोगोफोर स' नोंथांमोना बेफोर आदबखौ बा बेफोर ट्रिक्सखौ इउज खालामबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जों आरो माबा मोनसे बाथ्रानि सायाव जोङो लिरनो ट्राइ खालामनांगोन माने जेरै जों रनसाय लिरो बर'आव रनसाय होनना बुङो बेफोरबायदि जों लिरनो ट्राइ खालामनांगोन आरो जों नटबुकआव क्लासफोराव लिरना दोनथुमनाय माखाया बेफोरखौ जोङो ट्राइ खालामफिननांगोन आरो एन्ड देन मेथ्सनि बेलायावथ' जों प्रेक्टिकेल एकदमबारे ट्राइ खालामथारनांगोन नङाब्लाथ' जों मेथ्सआव हाया स' जों मेथ्सआव गोबां माने ट्राइ खालामनांगोन आरो फर्मुलाफोरखौ गोसोआव लानांगोन आरो बेफोरनि रुल्सफोर आरो साननाय हनाय बेफोरखौबो जों माने गोसोआव खोख्लैनो ट्राइ खालामबाय थानो नांगोन आरो फुराना कुइसन पेपारखौ बुथुमनानै नायनायाथ' बे हुदाखा आरो भुमसुनि बेलायाव सावगारि आखिनायजोंनो भुमसुआ जाहैयो बेनिखायनो भुमसुनि बबे सोंथिया मा सावगारि नांगौ बेखौ रोखायै मिथिनो सोलोंनांगौ आरो बेबादिनो सावगारिखौ सिगां आखिग्रोनानैसो भुमसुखौ फोरमायना लिरनांगौ जों माने ओरैबायदि मोजां बानायना लिरनांगौ कुइसन एन्सारफोरखौ जेन बेखौ नायनानै
जाय दानग्रा बहि दानग्राया मार्कखौ खम होनो गोसो जाया। जों 100 नि मादाव 80 मार्क्सखौनो जों मोननो नाजानांगौ आरो। स' बेयो गावनि सानि फोथायनायनि सायावसो सोनारसिगोन। स' गावबा गावसो रावबो सिबो नङा होमबा मार्क्सखौ गाव जि साबजेक्टआव मोजां बेवहाय मोजां मोनखागोन मोननाया। देन अब्लाबो गासैयावबो मोजां लाबोनो हायोबा गावनिनो मोजां। जुदि नोंबो जाय नों भिउवार्स नोंथाङाबो जुदि एग्जामाव मोजाङैनो उथ्रिनो सानमारदोंब्ला दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो आं होनाय रुल्स बा आं होनाय ट्रिक्सफोरखौ इउज खालामनानै नाय आरो जानजिखाफ्रा समा रावखौबो नेनानै थाया। दिनैनि सानखौ गाबोन मोनफिना, गाबोननि समखौ दिनै मोनफिना, मानोना थांखांनाय समा माब्लाबाबो फैफिना। स' बेनिखायनो नोंबो जुदि दानिफ्रायनो एग्जामाव उथ्रिसारनायनि थांखिखौ सिगाङाव दोननानै फरायनो जुरिजेन, देन अब्लानो नों जिउआव साक्सेसफुल जानो हागोन। थामहिनबा HSLC एग्जामानो जा HS एग्जामानो जा नों इजिलि पास जानो हागोन आरो। स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोब्बाय। स' लास्टाव बेखौनो बुंनो सानो जायफ्रा HSLC एग्जाम होगासिनो दङ नोंथांमोना HSLC एग्जामखौ मोजाङै हो। सानथामसो थांबायानो 3 days थांबाय। स' नेक्स्टखौ मोजाङै लिरनो नाजादो, ट्राइ खालामबाय था। बेनोसै। स' जै बर' हारिनि जै।